बेसे खानायबाय थादों रा फुंबिलिनावसो फन होनोसैलां औ हेलौ औ मा खालामदों ओरैनो दं नोंलाय मा ओंख्रि जानाय या माबासोमोन दाउजों आलु औ नोंस्रालाय जोंना माबासोमोन आलुल'सोमोन जेबो गैया नोंसिनाव आलासि जानो थांनो नागिरदोंमोनलां ओरैनो बेरायहैनो माने बरिं मोनदोंना ओंखायनो बन्द'खा आं न'आवनो दंखायो फैबानो जाबाय दाहायफोर थांसै बेलासियाव दे होनबा बे मार्बला गावनि रुम भाराखौनो होनो गोसो गैला खोमा मास मोननै मास मोनथाम जागुलायलांबाय बे दाख्लै सोंफैनायखौनो दोननांसिगोन बेजों ज' सोंहैनांगौ Halo, ini tangan tertung. Oh, थांगासिनो. औ मोनसिगोन नै. देलाय दं एसे. माबादों दुगैदोंमोन आं. औ दे. रुम भाराया बोरो? गाबोन सोंनो हागोन र' मालाबा. मास मोननै मास मोनथाम जालायलांबाय. होगोन न'आव थांनो मोना लकडाउन सम बोरै होनो हानो आंलाय. दे गाबोन संनो हागोन. होनायाथ' होखाया. दाख्लै रुम भारा सोंफैनायखौनो दोनदोंसै. समाय माबा रुम भाराब्रा गोदो फिफायाबो बबेबा बाङालि हिनजाव लाना खारदोंमोन नों बिमायाबो रांखिनि फिसाजोआबो रांखिनि दा बिमाया न'आव गैया नालाय फिसाजोआ रुम भारा बिलाय मालाबा फिसाजों फरायना हाबा खालाम गासिबो समफोर थोस लाजोबगोन आं Nongmunra. Nongyan ma? Tuh pilih tuh bra. Aduh, sama sekali tuh pilih bra deh. Dia makan noman, dia makan. Ayah, ada nense, Marbol. Mau pilih lewat lah. Ada game nense kan enggak? Terus mari kita busulawe nani, eksoran naga dengan nani. Direktur komisi kaba, takut wajahnya jalan nani, wajah lalu itu rancu. Mau pilih lewat, kan lewat. Hot, mau pilih lewat lah kan? सफैबाय Oh, फैनो नोंना रुमा marum leh. नों रुम भाराखौबा होआ नोंजों बेखौ दोनखानोसै आङो Suara mau mulai maksimalnya rum para nagina pilih lagi. Ang thane usu rum para menang uja mereka dia. Apa nak cuma bawa mencari air nak kalau dia mau karena. Thane mana? Ibu thane yang ni. Cipta selsuara. Gudu. रुमा बेनो नों इयाव थादो सासे इयाव थाखायो Bejo ma, mana? Lockdown betul, malam ada ko sumber lagu kan nggak? Time awal mah. दे होमबा सानैजों दा रायज्लायबाय थादो Cuma. Ini orang mana nggak? Hah? Maan perang mulai. Enggak berah. Umur tu lain nang makat. Umur jangan dulu. Lockdown mana? Anda nak tu leh, lain sih. Besok tu berada rumah. Iya li. Sering siang ni, dah. Anak pun setak lusi, gua tu berada pun setak lusi. Terus tahu lah nggak? Yang Mana? mana? Nah, betul. Hei, tu dah. Siapa tu setak lo? Iya li. Sebelah. 풍미가 없진 살대 Ơi, chính thầy.
दोनलांनो हागोन नामा? आं आं दोनलांसै नामा? Please. नोंलाय दा सिखारदोंब्रा आं दोनलांसै आं लांखागोन। जेबो नङा। नांला दे आं दोनलांगोन दे आं दोनलांगोन नांला दे आं दोनलांगोन दे। नांला दे What? जेब्लाय माबा आं जेरै माव नोजोर होयो बेखौ नोजोर होयोब्रा नोंलाय बेखायनो थाजामारदोंमोन आं नोंखौ अख्लायगोनसैलै आं मालाबा दा फैसा हरा मा हरा नोङो जोगोनार दे बेदरा लानानै फैदो होद मोनजाया नोङो आं जाखोना हाराखौ जाबानो जाबाय फैसा हरा दस थागोन इब्रा खारि टाइप साला बिस्किटखौनो बिदि खालामबाय नोङो Fungbili nihwr. खोनायाखै आं गाबज्रिनायखौ खनसे नायगासिनो फैदो जिरायदो जोंनियाव खस्थ' जायासै जायाखै जेबो बै माथो ओंख्रि जानायमोन ओंख्रिया जोगोनारजों आलुजों मोजां दा बिदिनो नोंसिना न'आव सोर सोर दं ना दंजोबो गासिबो थाथ'दे आं गेसाव माबा जानदों दे Ya, सिख्ला जागोनलाय माथो बेथ' दाख्लैनिसोलै दिनै खिन्थु फरायनांगोन गारिबो दंलाय गैला बिदिनो आं नै अबाव दंब्रा नोंलाय थाब फैदोलै नै थावा आंना गैला जोबथारबाय गारियाबो नै सिन थांग्राखौसो लाबोबाय नालाय मार्सिडिसखौबो लाबोफायासै अबाव थांनो सोरमोनलाय आङो बै माबामोननाव थायो आङो फुंबिलि मोननाव ओमफ्राय अबाव थांनो नागिरदों ओइसिम थांनो बाजारसिम आं थांफाजागौमोन नामा नांला दे लोगोफोर दंखायो लोगोफोरजों थांफागोन थांमारगौ By the way, आंनि मुङा नोंनि खिनानै खिथु सुयि आरो आखाइ सुयि हुदा खारबाय दा माथो खिनानै खिथु सुबाबो आखाइखौ सुवानो नोङो छि लेथ्रा बेथ्रा साला सुवादा डिस्टार्ब जां मालाय जांखौ मिस्ट्रिसो थाम्फै बारसनलायबाय साला बेरा हैद आयौ दानो उन्दुबाय फट'ग्रा गानबोआ गांसे मा गानफिनांगौब्रा रुम भारा थांना फैदोंबालाय माथो जिनिस लाबोनो हायाब्रा सिरि उन्दुलै ओइ लायराखौ मोनना फै आं गियोलै ओरै मालिकनाव रायबाय थाखायो माबानि मा होनो बेखौ भारा होयिनि आरो कारेन्ट बिल बुरजा जाबावथ' बखिजाबावगोनसो मोनगोनलै होनांगोन नोङो आरो मोजाङै उन्दुलै जानला मोनला नोङा आथिं हरला हरलि खालामनांगौ मोनगोन होबाय था मानसिफ्रालाय नायाबो सुख गैया जानायाबो सुख गैया सुवादा खिफिबावबायसो धोद
Sane gama pada di sa. Sane re. Pa. 아유, 아유, 됐지. 하고 다 자갈래 이제. 헤. 아유, 죽는 지금. 수아달리 우통이. 나 룬가 나 카타나 그래. बे बरा मोजां मोनखाया बिना मालिकनि फिसाजोखौ फथायलायनो ओंखारबायब्रा बे जगिं खालामनायाव सुवारा नै बावसोमना दंबावो फाग्ला फाग्ला हायाव उन्दुलोलै ओइ सुवा मा उन्दुखो ओइ ओइ मा थावला हायाव उन्दुखो बिसिनाव थांनानैलाय सिखारबाय साला बिसिनाव थांनानै मा हायाव उन्दुखो औ बिसिना मैया मा खालामदों नोंसो आंसो मिथिगौ मा खालामदोंलाय र' दा मोनायाव भिडिअ खालामनानै देखायगोन आङो बिसिनावफोराव उन्दुनो हाया नाब्रा बे सिमानाथ' खिनो फैखागोन र' सिखाराखै बिराद बेखौ खिगुखागोन आं बेराखौ र' थाला मारिगासिनो आं टयलेटखौ बेराखौ बबाव खियो नायनो आं र' बेराखौ र' बेरा दिनैखौ खि मोननैखौ मारिनानै दोनगोन आं जाखाबाय दा बेरा र' माबाव खिदों लेट लेट सिखारग्राथ' खिगुरो रोंना बेराखौ र' मा जायो जादों बेया Suara marga berapa bulan? मा खालामदों दं मा Salah, फैदोंना आंनि जाग्रा ओरैनो nang tanggulah sini. Suara milang lagi orang. Kami ni dalam itu, osoi puas. Jenisnya gue banyak gaban oleh itu.